Ita sunai khamani. Hello guys, आंनि मोनसे आरो गोदान ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आरोबाव बरायबाय। लोगोफोर नै जोंहा बोराया इटा सुनानै रोगागासिनो आरोना, ओमफ्राय आंबो एसे हेल्प खालामसै आरोना, आंबो सुफानोसै जाहाथे खामानिया एरो। मिस्ट्रिफोरा मावबाथाय आरो बेयावनो फैसा लांलायगोन आरोना, बेखायनो न'आव जुदि बेफोर फिसा फिला खामानिखौ मावनानै होयोब्ला एसे खहाय जायो आरोना। ओंखायनो आंबो सुनोसै दायोहाय, नायलांबाय थादो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै। स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय अननानै जोबजासिम नायलांदो। Nih logofor kase sudeng, kase regadeng, kase zapdeng arena जों सानैदों मबाइल हमग्रा गैया नालाय, बेखायनो खनाफोराव दोनथ'नानै बिदिनो नोंथांमोननो देखायबाय आरोना। जोब्बाय, बेखिनिया सुबाय आरोना, जोबथ'बाय होनदों।